हेलो फ्रेंड्स बरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन LPG गेसनि सोमोन्दै एबा LPG नोंथाङा जुदि गोदान नांगौ जादोंब्ला एबा गोदानै एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों हेल्पफुल जागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांनिसिम फिसा रिक्वेस्ट नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो हाजासे शेयार खालाम जायफोरनाखि गोदाननि गोनांथि जादों एबा बे भिडिअनि गेजेरजों जाहाथे हेल्प मोननो हायो बेनि थाखायनो नोंथांखौ फिसा रिक्वेस्ट खालामबाय जे हाजासे शेयार खालामनो आरो लोगोसे इनबक्सआव नोंथांमोनहा कमेन्ट खालामनो दाबाव आरो आंनि चेनेलाव जाय नोंथांमोनहा गोदानै फैदों एबा जा फेमिलि नोंथांमोनहा अलरेडि दंखायो नोंथांमोननि थाखाय मोनसे गुड निउज आं बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन जे नोंथांमोनहा चेनेल दङब्ला नोंथांमोनहा रेन्डमलि कमेन्ट पिकआप आं नोंथांमोनखौ लानो सानदों जे नोंथांमोनहा जेसे हायो एसे मोजां कमेन्ट खालाम आरो सापर्ट खालाम। बेनि गेजेरजों रेन्डमलि कमेन्ट पिकआप खालामनानै नोंथांमोनहा जाय उइनार जायो नोंथांमोनहा जुदि चेनेल दंबा नोंथांमोननि चेनेलखौ बे चेनेलनि गेजेरजों ग्र' खालामनानै होनाय जागोन एबा प्रम'सन खालामनानै होनाय जागोन। इनबक्सआव जेसे हायो नोंथांमोनहा मोजां कमेन्ट खालाम। कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोनहा उइनार जागोन आरो जायफोर साबसिन कमेन्ट खालामगोन बे उइनार जानो हागोन आरो उइनार जानाय नोंथांमोननि चेनेलखौ आङो प्रम'सन खालामनानै होगोन आरो भिडिअआव नोंथांमोनखौ जोबनाय फारसे दैखांनानै होनाय जागोन। अब्लानो नोंथांमोना बयबो सापर्ट खालाम जे चेनेला माबायदि क्रिएट खालामनो हायो नोंथांमोननि गोनांथिखौ चयस खालामनानै नोंथांमोनहा मदद होलायनो हानाय जागोन। दायो फैदो गुबैयै जोङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन जोङो LPG गेस निउ एप्लाइनि थाखाय जोङो बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन जों माबोरैहाय गोदान गेस एप्लाइ खालामनानै लानो हानाय जायो एबा मोननाय जायो बेनि सोमोन्दै जों बे भिडिअ स्टेपनि गेजेरजों बुजिगोन आरो नोंथांमोना गावनि मबाइलनि गेजेरजोंबो एप्लाइ खालामनानै लानो हानाय जागोन। जोङो फैदो जायखिजाया मोनसे ब्राउजाराव बेनिफ्राय नोंथाङा बेखौ टाइप खालाम LPG बिदि टाइप खालामनानै सार्च खालामदो। अब्ला नोंथाङा गोजौआव टप लाइनाव नोंथांमोना बेबायदि मोनसे लिंक मोननो हादों बेयो जाहैबाय mylpg.in बे लिंकआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामबावदो बेनि उनाव बेबायदि मोनसे इन्टारफेस फैबाय। बेबायदि इन्टारफेस फैयोब्ला जोङो नोंथांमोना गोनांथि जानाय बादि बेवहाय नुनो मोनदों HP गेस, इन्डियान गेस, बेनिफ्राय बेहाय मा भारत गेस नुनो मोनदों। नोंथाङा नोंथांनि गोनांथिखौ बेहाय गेस सिलिन्डाराव क्लिक खालाम अब्लानो नोंथांमोना सिङाव मोनसे गोदान इन्टारफेस मोननो हागोन। दायो जोङो डेस्कटप साइडआव लाग्रोनोसै जोङो बेवहाय डेस्कटप साइडआव आंना अलरेडि दंखायो। दायो नोंथाङा जुदि इन्डियानाव दंब्ला इन्डियानाव क्लिक खालामदो। दायो आङो बिनि इन्टारफेसखौ दिन्थिग्रोनि इन्डियाननि इन्टारफेसा माबायदि जायो आरो HP गेसनि इन्टारफेसा माबायदि जायो बेखौ आं दिन्थिगोन। दायो नोंथांमोना नुनो मोनबाय बेबायदि इन्टारफेस फैबाय आरोना। नोंथांमोना जुदि इन्डियानखौ एप्लाइ खालामनो सानदोंब्ला बेवहाय नुनो मोनदों रेजिस्टार फर निउ कानेक्सन नोंथांमोना गोदानै कानेक्सन खालामनो एबा दिहुननो थाखाय नोंथांमोना बेहाय क्लिक खालामनानै होदो। बेहाय क्लिक खालामोबा जों माबायदि इन्टारफेस मोनो बेखौ जों नायगोन। गुबैयै आङो HPनि सायाव दिन्थिगोन बिनि उनाव नोंथांमोना इन्डियाननि एप्लाइ खालामनाय माखासे प्रसेसफोरखौ दिन्थिगासिनो दं नोंथांमोनहा मोनबाय थागोन। दायो आङो बेखौ ससेखिनिल' दिन्थिगोन बिनिफ्राय नोंथांमोना बे निउ कानेक्सनाव थांनो नांगोन। दायो आङो इन्डियाननि सायाव दिन्थिथ'ला नोंथांमोनहा मोननो हागोन बेखौबो आङो HPनि सायाव दिन्थिग्रोनोसै। आङो बेक थांफिननानै नोंथांमोननो दिन्थिगोन। बेवहाय आङो बेहाय HPखौ आङो एप्लाइ खालामगोन एबा HPनि सायाव आङो दिन्थिगोन। बेहाय माखासे साबसिडिफोर थायो नालाय HPआव उजालानि आन्दाराव जोङो एप्लाइ खालामनो हायो। बेहाय HPआव आं क्लिक खालामबाय। नोंथाङाबो HPखौ गोनांथि जादोंबा बेहाय क्लिक खालामदो। बिनि उनाव जोङो नुनो मोनदों गोजौआव मोनसे ग्रिन अपसन बेहाय ग्रिन कालारनि मोनसे नुनो मोनदों रेजिस्टार फर LPG कानेक्सन बेवहाय नोंथाङा क्लिक खालामदो खनसे। बिनि उनाव नोंथाङा गाहायाव नुनो मोनदों बेबादि रेगुलार कानेक्सन रेजिस्ट्रेसन बेहाय नुनो मोनदों आरोना। रेगुलार कानेक्सन रेजिस्ट्रेसना जाहैबाय नोंथाङा हौवाब्लाबो हिन्जावब्लाबो बेहाय एप्लाइ खालामनो हायो। जायफोरनाखि गोनांथि जादों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बेवहाय मोनसे अफिसनिफ्राय नोंथाङा बेहाय जेबो साबसिडि मोननाय नङा। बेवहाय माखासे अफार्सफोरबो बेहाय मोननाय नङा। बेहाय गोदानै गेसखौ माखासे अफारफोर होयो बेहाय उजाला बेनिफिसारि बेहाय कानेक्सन बेहाय नुनो मोनदोंना बेहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। बेनि सायाव नोंथांमोनहा जोङो क्राइटेरियाखौ नुनो मोनगोन। दायो दसे नेनांगोन नै लडिं जादों। दायो नुनो मोनबाय जोङो बेवहाय उजालायाव जोङो कानेक्सन लानोब्ला बेहाय क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव जोङो बेहाय नुनो मोनदों माखासे क्राइटेरिया जोङो नै उजाला एलिजिबिलिटि क्राइटेरिया जों बाव नुनो मोनबाय। बेवहाय क्राइटेरियायाव ओरैबायदि दङ जे नोंथाङा इन्डियान सिटिजेन जानांगोन बेखौथ' जों बयबो मिथिबाय। बेनिफ्राय माखासे मा होनना बुंदों
पार्सन रिटार्निं इन इन्डिया टु ट्रान्सफार फर रेसिडेन्स बेसिक बे जेनेबा एड्रेसाथ' गासिबो थाजोबनांखागोन। बिनिफ्राय मा जानांगोन I am a woman with above 18 years माने 18 इयार्सनिफ्राय देरसिन जानांगोन। 18 इयार्सनिफ्रायनो माने राइट्स दङ मोननो। बिनिफ्राय बेनिफिसारिसआ मा जानांगोन वमेन जानांगोन आरोखि बिदि जानांगोन। बिनिफ्राय नोंथांमोना गासिबो बेहाय स्टेप बाय स्टेप मोनलांगोन। भिडिअखौ जोबजासिम नायदो। बिनिफ्राय मा होनना बुंदों नोंथांमोना मा होनना बुंदों टुगेदार इन ए डुवेलिं इउनिट्स हेभिं कमन किटचेन होननानै बुंदों माने जयै पेरेन्ट्सनि सायाव थानाय जानांगोन आरो जयै अब्लासो नोंथांमोना जुदि चिलड्रेन सोरबा फिसाजो एबा फिसालाया जुदि एप्लाइ खालामदोंबा आरोना जयै थानाय जानांगोन बेहाय बेखौ बुंदों। बिनिफ्राय जियानो जाया मानो जों बे कनसेन्ट दङ बेहाय नोंथाङा क्लिक खालामदो। टिक मार्क खालामोबा जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेस खारबाय आरोना जों गाहाय फारसे फैदो। बिनिफ्राय नोंथाङा बेवहाय लकेसन वाइज बेहाय डिलार्स आरोना डिस्ट्रिबिउटर नोंथाङा नुनो मोन्दों बेवहाय डिस्ट्रिबिउटर नुबाय। बे डिस्ट्रिबिउटरा जाहैबाय नोंथांनि डिलार आरोना जाय अफिसाव नोंथांनि केसआ फैगोन बे अफिसनिफ्रायसो नोंथाङा लाबोगोन नङा होमबा। बेवहाय नोंथाङा डिस्ट्रिबिउटर एबा डिलार्सनि बेहाय सेलेक्ट खालामनांगौ दङ आरो मोनसे प्रसेस। नोंथाङा बेहाय खालामबा नोंथांनि नामखौ जुदि मिन्थिखायोब्ला बेहाय टाइप खालामनानै खेबसेनो बिथांनि अफिसखौ सार्च खालामनो हागोन। बे सार्चआव थुनो हागोन आरोना। ओमफ्रायसो नेक्स्ट स्टेपाव जोङो थांगोन। जोङो दायो लकेसन वाइज होयोबा जों साबसिन बेहाय डिटेल्सै मोनगोन। नोंथाङा जुदि नामखौ मिथियाब्ला डिलार अनार्सनि एबा डिलार जा अफिस दा डिस्ट्रिबिउटर अफिस बिनि नामखौ नोंथाङा मिथियाब्ला लकेसन वाइजआव बेयाव क्लिक खालामबाय। बेनिफ्राय जोङो बेबायदि गोदान इन्टारफेस मोनबाय। जोङो बेवहाय स्टेट नोंथाङा सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नोंथाङा सेलेक्ट खालामबावगोन डिस्ट्रिक्ट दायो डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा सेलेक्ट खालामखांनायनि उनाव जोङो मा नुबावो सेलेक्ट ए डिस्ट्रिबिउटर बेहाय डिस्ट्रिबिउटरनि नाम फैसिगोन दानिया। बेहाय आङो सेलेक्ट खालामगोन मोनसे आसा ओइचपि गेस सार्भाइस बेयो जोंनि साब डिभिजननि सिङाव बेखौ क्लिक खालामबाय। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा मोनसे अपसन नुनो मोनबाय गाहायाव नायदो। क्लिक खालामनायनि उनाव बेहाय नुनो मोनदों गासिबो एड्रेस फैबाय। बेयो डिस्ट्रिबिउटर एड्रेस आरोना बेनि लाइन बे अबे साइडआव दङ बे आरो आमगुरि लाइन दं मोनसे बिजनिनि सिङावनो बे आमगुरि टाउन बिनि नाम। बेनिफ्राय बेहाय बेनिफ्राय बेहाय नुनो मोनदों बिजनि चिरां बे डिस्ट्रिक्ट जाबाय बिजनि LPG बेहाय कन्टेक्ट नाम्बार दं डिस्ट्रिबिउटरनि। बेनिफ्राय नोंथाङा डिटेल्सखौ नुखांनायनि उनाव नोंथाङा बे नेक्स्टआव थुना होदो। नेक्स्टआव थुखांनायनि उनाव जोङो मोनसे गोदान इन्टारफेस मोनगोन नोंथाङा वेट खालाम। बेनिफ्राय जोङो बिदि इन्टारफेस मोनबाय आरोना। बिदि इन्टारफेस मोनोब्ला जोङो बेवहाय गोजौआव नुनो मोनदों अल फिल्ड मार्क विथ आर मेन्डेटरि नोंथाङा बाहाय नुनो मोनदों। गाहायाव नुनो मोनदों बे KYC हिसाबै जों बेखौ मा ओमफ्राय जोङो गाहायाव बेहाय नुनो मोनदों माइ कारेन्ट एड्रेस इज सेम एज एड्रेस इन आधार माने नोंथांनि आधारजों कारेन्ट एड्रेसजों सेमब्ला नोंथाङा बेहाय टिक मार्क होदो। जिहेथु नोंथाङा आधार कार्ड होनाय लोगो लोगो नोंथांनि एड्रेसा जानानै फैखायो बेनि थाखायनो बेखौ नोंथाङा टिक मार्क होदो आरोना। बेवहाय क्लिक जायाखै नेटआ एसे प्रब्लेमबो जादों बेवहाय टिक मार्क होदो। दायो जों बेवहाय टिक मार्क होनो गोनां जोङो बेहाय गोजौनिखौ टिक मार्क होआबा बेखौबो नोंथाङा टिक मार्क होनो हानाय नङा आरोना। आधारजों माखासे एड्रेसाबो सेम होननानै नोंथाङा दिन्थिनांगौ नालाय बेहाय नोंथाङा गोजौआव टिक मार्क होदो। बेनि उनाव गाहायावबो नोंथाङा बेखौ टिक मार्क होनो नांगोन। गाहायाव नोंथाङा टिक मार्क गाहायनिखौबो टिक मार्क होदो आरोना। टिक मार्क होबाय जोङो बेवहाय मा होनना बुंदों गाहायनिखौबो नोंथाङा टिक मार्क होबाय। जोङो मोनफ्रोमबो बेवहाय माखासे कनसेन्टफोरखौ क्लिक खालामबा बेबायदि मोनसे इन्टारफेसआ खारबाय थायो आरोना। बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय मा खालामदो नोंथांनि आधार नाम्बारखौ बेहाय एन्टार खालामनानै जेनेरेट OTPआव थुदो। बेनिफ्राय OTP हाबनाय लोगो लोगो नोंथाङा इमेलावबो मबाइलावबो OTP हाबगोन आरोना। बेखौ नोंथाङा मा खालामनांगौ भेलिडेट फैगोन आरो बेहाय अपसन फैगोन जुदि OTP थाङोब्ला बेहाय भेलिडेट खालामदो। बेहाय बे खेबसाखौबो एन्टार खालामखांनायनि उनाव भेलिडेट खालामनानै होदो। बेनिफ्राय गाहायाव नुनो मोनदों नोंथाङा नोंथांनि नेम आरोना नोंथांनि बे मिस्टार थाखाबाय। बेनिफ्राय फार्स्ट नेम बे मिस्टारावबो अपसनखौ सेलेक्ट खालामनांगोन जुदि नोंथाङा OSPनि थाखायथ' हिनजावसो जाखायो नालाय नोंथांनि मोनगिरि बेनिफिसार्सआ मिसेस बा मिस बेफोरबायदि थागोन आरोना। नोंथाङा टिक मार्क खालामदो। बेनि उनाव नोंथांनि बेवहाय नेम मिडिल नेम गैयाब्ला होनाङा। बेनिफ्राय लास्ट नेम बेयो जाहैबाय टाइटेल। ओमफ्राय डेट अफ बार्थ होदो बेहाय अपसन दङ। ओमफ्राय कास्ट नोंथांनि कास्ट बेखौ सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा दाना स्टेट अफ इसु नोंथाङा रेशन कार्ड दङब्ला बेहाय एन्टार खालामनांगोन। होआब्लाबो बेहाय अरजाया मेन्डेटरि नङा। नाथाय लास्टआव गाहायाव माखासे नोंथांनि पार्सनेल डिटेल्स एबा पार्सनेल रिलेसन्स न'खराव साबैसे दं आरो सोमोन्दोआव सोर मा सोमोन्दो जानाय दं बेनि मोनसे एन्टार खालामनांगौ दङ मोनसे इन्टारफेस दङ। बेखौ नोंथाङा जुदि रेशन कार्डखौ होखायोब्ला गाहायाव बै माखासेखौ एन्टार खालामनांनाय नङा आरो जुदि नोंथांमोनहा रेशन कार्डनि ID नाम्बार बेखौ होजोबखायाब्ला बा रेशन कार्डनि
इन्टारफेसआव फिलआप खालामाब्ला गाहायाव होनांगोन आरो दायो नोंथाङा रेशन कार्डनि आइडि नाम्बारबो होबा होनांगोन रेशन कार्डनि इसु डेट रेशन कार्डनि इसु स्टेट बबे स्टेटआव इसु जादों बेखौ होजोबदो बेनि उनाव गाहायाव फैदो होआब्लाबो अरजाया आरोना गाहायाव फैदो दानिया बेहाय जाहैबाय कानेक्सन एड्रेस बा कन्टेक्ट इनफरमेसन आरोना बेहाय एड्रेस शुड बी सेम एज दा POA डकुमेन्ट प्रभाइडेड बेहाय नोंथाङा रुरेल ना आरबान बेखौ सिलेक्ट खालाम जों गामि एरियाबा बेहाय दायो नोंथाङा बेहाय रुरेलखौ सिलेक्ट खालामबाय बिनि उनाव नोंथांनि हाउस बिल्डिं बा हाउस नं हो आरोना बे हाउस नं टाउन बेनिफ्राय स्ट्रिट नेम स्ट्रिटआथ' लामा आरोना साइड बियो बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट होदो बेनिफ्राय पिन नाम्बार मबाइल नाम्बार बेखौ नांखागोन रेसिडेन्सनि माने फन नाम्बार बेनिफ्राय अफिस फन नाम्बार बेखौ होनांगोन जेनेबा डिस्ट्रिबिउसन अफिसनि फन नाम्बार बेहाय होजायो आरोना बेखौ हो बेनिफ्राय इमेलखौ होबा होबाय होआबा बेनि थाबाय होलायनाङा होआबाबो जेबो नङा मेन्डेटरि नङा बेनिफ्राय पार्टिकुलार्स अफ बेंक एकाउन्ट नोंथाङा बेवहाय फार्स्ट अफ अल नोंथाङा पार्टिकुलार्स बेंकनि इन्टारफेसखौ फिलआप खालामनायनि सिगां आधार नाम्बार होदो बेहाय आधार नाम्बार बेनिफ्राय IFC कड आरोखि बेनिफ्राय IFC क'डखौ आरोबाव खनसेबाव कनफार्म खालाम डाबल बेनिफ्राय बेहाय बेंक एकाउन्ट नाम्बार बेनिफ्राय आरोबाव खनसेबाव होबावदो कनफार्म होबावनांगौ बे खननै डाबल नेम एस इन बेंक माने बेंकआव नोंथांनि मुङा मा मुं मा एकाउन्टआव मा नाम बेखौ नोंथाङा बाहाय एन्टार खालामदो बेनिफ्राय गाहायाव फैदो नोंथाङा नोंथांनि LPGखौ बेसेबां वाइटआव लायो एबा बेसेबां वाइटआव लागोन 5 केजि दं 5 केजि बेनिफ्राय जोङोथ' अफिसियेलि हिसाबै जों 14.2 केजि बेखौ बाहायनाय जाखायो बे बावनो थाखादों अपसना गावनो बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव फैदो आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै नोंथाङा बेहाय माखासे सिलेक्ट खालामनांगोन आरोना नोंथाङा भटारखौबो सिलेक्ट खालामनो हायो भटारखौ सिलेक्ट खालामबा बे भटारनि आइडि नाम्बारखौ होदो रेशन कार्ड आइडिखौ होयोबा सिलेक्ट खालामबा रेशन कार्डनि आइडिखौ होदो बेनिफ्राय नोंथाङा ड्राइभिं लाइसेन्स होयोबा ड्राइभिं लाइसेन्सनि आइडिखौ होदो बेनिफ्राय आधारखौ होयोब्ला नोंथाङा बेहाय आधार नाम्बारखौ होदो आरोना बेनिफ्राय होखांनायनि उनाव नोंथाङा गाहायाव नुनो मोन्दों मा एड्रेसफोरखौ मा आइडेन्टिटिखौ नोंथाङा सिलेक्ट खालामदोंमोन बेफोरनि बेहाय आपल'ड होनो हागोन आरो बेहाय नोंथाङा फाइल साइजखौ नायदो बेहाय 300 केबिनि मेक्सिमाम 300 बेनिफ्राय खमाव नोंथाङा होनो नांगोन आरो जायखिजाया माखासे एड्रेस प्रुफ आपल'ड होनांगौ नालाय नोंथाङा बेहाय आधार कार्डनि बेहाय आइडि नाम्बारखौ लिरदो बेनिफ्राय बेवहाय सिलेक्ट खालामनानै नोंथांनि फाइलखौ लायनानै आपल'ड होदो फाइल स्टाइला जाहैबाय JPEG बेनिफ्राय GIF PNG बेफोरबाबो जागोन बा PDF ब्लाबो आपल'ड होनो हागोन आरो बेफोरबायदि जानांगोन आरो फाइल्सफ्रा ओमफ्राय फाइल साइजआ आं बेहाय बुंखाबाय मेनसन खालामबाय बेनिफ्राय नोंथांनि मा होनना बुंदों पासपर्ट फट' नांगौना पासपर्ट फट' बे पासपर्टआ जाहैबाय मा नांगौ 50 केबिनिफ्राय गाहाय जानांगोन हाइस्टआवनो 50 केबि बेनिफ्राय प्रुफ अफ एड्रेसा भटारखौबो होनो हागोन आरो आधारखौ जोङो होयोब्ला बेखौ होआब्लाबो जाबाय बेनिफ्राय जोङो बेखौ बारबाय आरोना बेनि गाहायाव फैदो दानिया नोंथांनि रिलेशनशिप उइथ एप्लिकेसन बा एप्लिकेन्ट जाय एप्लाइ खालामग्रा जाय बेनिफिसारि जाय मोन्थायखौ लानो नागिरदों बा डिमान्ड खालामग्रा नोंथांमोना बेवहाय नोंथांनि रिलेशनशिप डिटेल्सखौ होजोबनांगोन साबैसे सिस्टार ब्रादार फादार मादार गासैखौबो ओमफ्राय बेनिफ्राय मा सोमोन्दो जायो बेहाय सिलेक्ट खालामनानै होनांगोन आरो बेखौ बेहाय आंकोल दं आन्ट दं नेपिउ नाइस फादार बेफोरबायदि नोंथाङा साबैसे मा सोमोन्दोनि दं फारि बेहाय क्लिक खालामदो क्लिक खालामनानै दानिया नेम अफ फेमिलि मेम्बार नामफोरखौ जेनेबा हमनानै ला बेहाय सिस्टार सोबाय बे मा नाम सिस्टारा ब्रादार सोबाय ब्रादारा मा नाम बेखौ इन्टार खालामदो बेहाय बेनि बक्स सिङाव बेनिफ्राय आधार नाम्बार साफ्रोमनिबो पार्टिकुलार्सलि साबैसे इन्टार खालामदोंमोन बेनि बेवहाय आधार नाम्बार बेहाय आधार नाम्बारखौ होदो साफ्रोमबोनिखौ फारि बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंथांमोना बेवहाय होनांगोन बेनिफ्राय जोङो डेट अफ बार्थखौ बेफोरबायदिनो डेट अफ बार्थखौ पार्टिकुलार्सलि फारि होबाय बेनिफ्राय जेन्डार एज बेनिफ्राय गाहायाव होनांगोन मोनसे मा होनो रिजन फर आधार कार्ड एबा आधार नाम्बारखौ बेहाय मोनाखैब्ला नोंथाङा होनो हायाखैब्ला बेनि रिजन्सखौ बेहाय अपसन खालामनांगोन रिजन्सखौ बेहाय अपसनाव सेलेक्ट खालामनांगोन बेहाय मोननै अपसन दङ रिजन्सआ जाहैबाय सर्टलि सेपारेट आफ्टार मेरेजनि उनाव सेपारेट जायो नालाय बे ना बेहाय डेट बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामदो आरोना सोरबाया थैबायब्ला डेट जाहैबाय सेपारेट मेरेजनि उनाव आफ्टार मेरेजनि उनाव सेपारेटबा बे जाहैबाय आरोखि बेनि उनावहाय नोंथाङा मा खालामनांगोन गाहायाव जुदि मेम्बार्स बेहाय थाखानाय नोंथांनि लानायखौ होखानायखौ नोंथाङा डिलिट खालामनोब्ला बेहाय डिलिट अपसन बेहाय होनांगोन आरोना एबा नोंथांनि मेम्बार्सफ्राव दङ
नाथाय बेखौ दाननांगौ एबा डिलीट खालामनांगौ नोंथाङा अब्ला नोंथाङा बेहाय बेहाय क्लिक खालामनानै अपसन ओंखारगोन अब्ला नोंथाङा बेहाय डिलीट खालामनो हागोन। आरो जुदि नोंथाङा मेम्बार्स बेहाय सोमोन्दो जा रिलेशनशिप बेयाव गैजोबाबा नोंथाङा मेम्बार्सखौ एड खालामनांगौबा नैबे एड अपसनाव थांनांगोन आरो एड खालामनानै होनो हागोन। आरो बेहाय सोसननाया बारा जादोंबा नैबे डिलीट मेम्बार्सनि गेजेरजों डिलीटखौ खालामनानै लानो हागोन आरो। दानिया जोङो गाहायाव फैदो। गाहायाव जोङो नायोब्ला बेहाय मोनसे अपसन नुनो मोनदों आइ एक्सेप्ट एबभ डिक्लेरेसन नुनो मोनदोंना बेहाय टिक मार्क बे कनसेन्टखौ टिक मार्क खालामदो। बेनिफ्राय क्लिक खालामखांनायनि उनाव साबमिट नुनो मोनदोंना नोंथाङा बेयाव साबमिट खालामदो आरोना। साबमिट खालामब्लानो जोङो गासैबो फाइनेल नोंथांनि एप्लिकेसना कमप्लिट जाहैगोन। दानिया नोंथांमोना कमप्लिट जायोब्ला मा खालामनांगौ मा होनना बुंदों कमप्लिट जायोबा नोंथांमोनहा मोनसे एक्न'लेजमेन्ट रिसिप्ट मोनगोन। बेनि गेजेरजों नोंथांमोनहा नोंथांनि फाइनेल एप्लिकेसनखौ साक्सेस जाबाय होननानै मोनथिनो हागोन आरो। बेहाय साक्सेसफुल देखायखागोन आरोना साबमिट खालामखांनायनि उनाव साक्सेसफुल देखायखागोन आरोना। माखासे समनि उनाव नोंथांमोना नोंथांमोननि एप्लाइ खालामनाया माने एक्सेप्ट जागोन। नोंथांमोना अब्ला जाय डिलारनाव जाय डिस्ट्रिबिउटरनाव नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोन बेहाय थांनानै खबर लाहैनो हागोन आरो नोंथाङा स्टेटासनि गेजेरजोंबो नायनो हागोन बे अफिसियेल साइटआवनो। नोंथांमोना जुदि बेनि स्टेटासखौ नायनो थाखाय जुदि भिडिअनि आपडेट गोनांथि जायोब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनो हाजासे आङो नोंथांमोननो स्टेटास चेक खालामनायनि भिडिअखौबो लानानै फैगोन। दायो नोंथांमोननो मोनसे थालांदों फिसानो बेहाय मोनसे अपसन नुनो मोनदों। बेहाय जों खनसे क्लिक खालामनानै नायदो बेहाय मा नुनो मोनो। बेवहाय साबैसे मेम्बार्स दं बेखौ नोंथांमोना बेहाय नाम्बार्सखौ सेलेक्ट खालामनानै होनो हायो आरोना। बेहाय नुनो मोनदों मा मोनदों नाम्बार अफ एडाल्ट फेमिलि मेम्बार्स एस पार रेशन कार्डनि हिसाबै बेहाय साबेसे फेमिलि मेम्बार्सफोर दं एडाल्टसफोर दं बेहाय नोंथाङा गिबियै बेहाय सेलेक्ट खालामग्रोनो हायो आरोना। जुदि बै गोजौआव नुनो मोनदों नालाय रेशन कार्ड नोंथाङा गोजौआव फिल खालामनायनि मोनसे अपसन मोनदोंमोन नालाय बे रेशन कार्डखौ नोंथाङा जुदि फिल खालामदोंमोनब्ला नैबेहाय नुनो मोनदों बेहाय फिल खालामदोंमोनब्ला बेहाय सेलेक्ट खालामब्लानो गासिबो बिनि रिलेशनशिपआ बेहाय फैखागौमोन आरोना। बिनि रिलेशनशिपआ रेशन कार्डनि डिटेल्सखौ होदोंमोनबा गावनो फैगौमोन नोंथाङा फिल खालामनांनाय नङामोन आरोना। बेखौनो होनदों आं। नोंथांमोना बेनि गेजेरजों बुजिना मोनदों रेशन कार्डखौ होदोंमोनब्ला नोंथांमोना बेहाय साबैसे मेम्बार्स बेखौ क्लिक खालामबानो बेहाय गासिबो हारसिंनो आपडेट फैगौमोन आरोना। दायो अब्ला लोगोफोर निस्सय बुजिबाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो चेनेलखौ दंबा साबस्क्राइब खालाम आरो हाजासे शेयार खालाम जाहाथे गोनांथि जानाय बिथांमोना बे भिडिअनि गेजेरजों हेल्प लानो मोनो। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं। लोगोफोर बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।